শামুক খাওয়া জাত খাকৰা খাওয়া জাত গাহৰি খাওয়া জাত এনেকুৱা কৈছিলে সকলো জাতিৰ মানুহ বিলাকে কিন্তু আজিৰ দিনত বড়ো অৰ্থাৎ ট্ৰাইবেল ST হৰ সিটটো কিয় কাঢ়িবলৈ বিচাৰি আছে আজি লাজ নাই নেকি শৰम নাই जों दान्दिसे सिगां खौरां बिजोंनि गेजेरजों खबर मोनदों जि 6था जनजातिनो आसाम केबिनेटआवहाय ST खौहाय एप्रुभ होनाय जाबाय बिथांमोननो ST होनाय लोगो लोगो जोंहा गोबां खहा जागोन जोंनि थाखानाय थामोनथा मोनथाय आरो रैखाथिया जोंहा गैया जागोन আপোনালোকে কেতিয়াও ST নাপায় কেতিয়াও ট্ৰাইবেল সংগঠন আপোনালোকে থাকবা নোৱাৰে কিয় নোৱাৰে আপোনালোকেতো আগৰ দিনত কৈছিলে যে আমাৰ বড়ো মানুহ কোনবা যেটো কাৰবা ঘৰত যাই পেলাই যেটো পানী এক গিলাস খাই গিলাস আমি ধুই আহিব লাগা আছিল Long boy Bodoland Tribal unity long live CC2 long live बेखौ नायनानैनो गाबोनहाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि गेटआवहाय जों बयबो सोमावसारगोन जोङो प्रटेस्ट खालामगोन जोङो एग्जाम लिरा जों एग्जाम लिरनानै पास जानानै जों मा खालामबावनो गाबोननो जोङो जेनेरेल जानो थांगासिनो आदिवासीफोरनो 6 जनगोष्ठीफोरनो मथामथि 6 जनगोष्ठीफोरनो ST होनो थांनो नागिरनायाव नैबे जोंहा क'क्राझारनि जिथुनाखि इउनिभार्सिटिनि स्टुडेन्टफोरा गासिबो जांख्रिखांदों बा सोमावसारदों मानो सोमावसारदों नोंथांमोना भिडिअखौ फुल नाय आरो जोबजासिम नाय आरो गथ'फ्रा जोबोर बा नैबे फंबाय बिनानाव मोनहा नैबे स्टुडेन्टफ्रा जोबोर दुखुनि गेजेरजों माखासे खोथा फोरमायदों नांगौब्ला जोङो एग्जामखौनो लिरा होनना बुंदों माने एग्जाम दंमोन गथ'फ्रा बे फंबाय बिनानाव मोना एग्जाम दंमोन खिन्थु एग्जामखौनो लिरला होनना बुंदों मानि खारनाव मानोना जोङो गुबुननो ST बै जनगोष्ठीनो ST गनाय लोगो लोगो जोङो जेनेरेल जानो थांबाय अब्ला जों मानो एग्जाम लिरबावनो एग्जाम लिरनानै जों पास जानानै मा खालामनो बेफोरबायदि दिखारनांदों बिग्रायखांदों मिथिबायना जोंनि बर' सुबुंफ्रा नाथाय दिनै जोंनि बर'नि लिडारफ्रा बुजिनानै मोनाखै दिनै जोंनि बर'नि लिडारफ्रा माखासेफ्रा मा खालामदों सिंजों सिं माने ST खौ होनो थाखाय खाबु होगासिनो दं बा सुजुग सुबिदा होगासिनो दं आरो मोनसे समाव जोंहा हाग्रामा महिलारि बिथां सारा BTCनि चिफ नङाबा बिथाङा मोनसे समाव 6 जनगोष्ठीनो ST खौ होनांगौ बा सावथाल आदिबासिफोरनो ST खौ होनांगौ होननाय बे बाथ्राखौ लानानै गोबां ट्रेन्डिंआव सोलिगासिनो दङ दिनै बे बाथ्राखौ लानानै जोंनि आसाम सरकाराबो 6 जनगोष्ठीनो ST खौ होनो थांगासिनो दङ बा सोरबा BTR सरकाराबो बेवहाय माने बादा गैया सोरबा जोंनि बर'नि लिडारफ्राबो बादा गैया जाहाथे बिथांमोनहा जोंनि इयुनाव फैबाय थानाय जानो गोनां पलिटिकेलि लिडारफोरखौबो बेफोरबायदिनो माने गाज्रि बिद्दासो सोनानै गालांजोब्बाय दा खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन गिबियावनो आं नोंथांमोनजों बेसेबांबा गोबावनि उनाव दिनै खेबसे भिडिअ नुजाफैलायबाय दिनै आङो नैबे 6 जनगोष्ठीनो ST होनो थांनायनि सायावनो माखासे खोथा बुंनो नागिरदों नाथाय बिनि सायाव आं मालाबाबो बुङाखैमोन जे माने बर' सुबुङा थारैनो मा जालांमारखो आं बिनि सायाव माने नोजोर होनानै नायगासिनो दंमोन नाथाय दिनै ब्रायैनो आङो माने बे 6 जनगोष्ठीखौ होमारनांगोन होननानै माब्लाबा सानाखैमोन नाथाय दिनै नुनो फैबाय जे होसिगोनानो बा अलरेडि होनायानो जाखाबाय माने डिक्लेयार खालामखाबाय मिथिबायना दिनै बे बेलाखौ नोजोर होयोब्ला जोङो गोबां माने दुखु दाहा हांमा हांसा सुरनो गोनां जासिगोन मानो होनना बुङोब्ला जोंनि जिथुनाखि थै जिउ बावनानै मोननाय बर'नि माखासे बे 6 नि पावार बे जोंनि बर'नि जिथुनाखि ST नि मोनथाय सिटफोरखौ जोङो गुबुनजों राननांसिगोन नङा होमबा जोंहा OBCफ्रा दिनै 100 मोनोब्ला साख्रि बाख्रिनि खेथ्रआव 100टा सिट मोनोब्ला जोंनि ST आ मात्र 7 9 10 बा 15 बेफोरबायदिल' मोनोमोन दिनै बे जोङो 10टा सिटखौबो जों गुबुनजों रानबावनांसिगोन नङा होमबा 6 सिडुला जानाय लोगो लोगो जों बिथांमोनजोंबो दिनै बे जिथुनाखि 6 जनगोष्ठी नङा होमबा नै बिथांमोनजों जों राननांसिगोन दिनै जोङो बिथांमोनजों रानबा जोंहा मा थाबावगोन गैला जों जिर' अब्ला जोंनि बर' हारिया मोनसे समाव दैमालु बिर जोहोलावमोना सावहोनानै गालांनाय बै फाबानो जोंनाव नांगासिनो दङ जोङो बिथांमोननो जुदि 6 जनगोष्ठीनो जुदि ST खौ होयोब्ला जों आरो बबेयाव थाबावगोन थाखानाय ST आरो ट्राइबेलफ्रा बबेयाव थाबावगोन जोङो अब्ला हाजो खर'आव खारखो थैयाब्ला आरो माथो राहा दंबावो गैला जेबो उफाय गैला रायजो राजा नोंथांमोनहा बुजियै जेबो बाखि गैखाला गासिबो बेफोर जोंनि बर'नि लिडारफोरनि गोजासै जोंहा हाग्रामा महिलारि साराबो बेयाव प्रटेक्सन होनो नागिराखै जोंहा प्रमद बर' साराबो बेयाव प्रटेक्सन होनो नागिराखै जोंनि मोनफ्रोमबो बर'नि पलिटिक्स लिडारफ्रानो बेयाव प्रटेक्सन होनो नागिराखै बिथांमोननो जासिदोंसो 6 जनगोष्ठीनि ST खौ जोंनि ST खौ जासिदोंसो अब्ला जों साननानै नायदो जोङो बर'नि लिडारफोरखौ सापर्ट होनाया मोजां ना मोजां नङा दिनै हाग्रामा महिलारि सारखौबो आं मालाबा बेफोरबायदि सानफेराखैमोन दिनै नाथाय बिथांनि एगेन्स्टआव आं बाथ्रा बुंनायमोन नाथाय दिनै फंनैसोबाबो आं बुंनाय जागोन दा जोङो मोनसे समाव जे जोङो BTR सुक्तिखौ बा BTR एग्रिमेन्टखौ माब्लाबाबो एग्रिमेन्ट खालामना लाबोनाय उनाव शान्ति सुक्ति जायाखै होनना बुंदोंमोन जेरै शान्ति सुक्तिया जायाखै बर'फ्रा जायाखै नाथाय शान्तिया जादों BTR सुक्तिनि गेजेरजों रावबो बुंनो हाया जे शान्तिया जायाखै होननानै ना शान्तिया 100% जादों
नाथाय जोंनि बर' हारिया सान्थि जायाखै सोर जादों होनना बुङोब्ला प्रमद बर'जों लोगोसे गुबुन जातिफ्रा सान्थि जादों मिथिबायना जोंनि बर' हारिया माबोरै सान्थि जानो हागोन जोंनि बर' हारिया बड'लेण्डखौनो मोनाखै जों माबोरैहाय सान्थि जागोन जोङो जा डिमान्ड खालामदोंमोन बे डिमान्डखौ जों मोनाब्ला माबोरैहाय जों सान्थि जागोन दिनै नोंथांमोनहा बेवहायनो बुजिखायो फारि फारि थिग बे रोखोमैनो दिनै नैबे 6 शिड्युलनो जुदि एसटिखौ होमारोब्ला बा होबायब्ला दिनै बेवहायबो जोंनि बर' हारिया सान्थि गैया गुबुन हारियासो सान्थि जागोन नाथाय जोंनि बर' सुबुङा मालाबाबो सान्थि गैया जोंनि ट्राइबेल आरो एसटि माहारिया मालाबाबो सान्थि गैया बेखौ मोजाङै नोंथांमोना मिथिखागौ ए टु जेड नाथाय मिथिसेयावबो नोंथांमोना अभं खालामदों पलिटिकेलि नोंथांमोना पलिटिक्सका दिननि थाखाय नोंथांमोना बुंब्रना लानानै दिनै गुबुन हारिनो होनो थांनो नागिरगासिनो दं नाथाय बर' हारिनि गेजेराव नोंथांमोना समायखेरा जानाय बाथ्राफोरखौ बावगारलांगासिनो दङ मिथिबायना बर'फोरनो जिबायदि खोथा बाथ्रा होनानै दोन्दोंमोन बैफोर खोथा बाथ्राखौ नोंथांमोना फारि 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 बावलांगासिनो दङ गुबुन हारिखौसो माबोरैबा अनसायनो हागोन गुबुन हारिनिसो माबोरैबा साख्रि बाख्रि होनो हागोन गुबुन जाथिनिसो माबोरैबा जों होनो हागोन बेखौ नोजोर होगासिनो दङ नाथाय मोनसे खोथाखौ नोंथांमोना गोसोआव दंना मोनसे समावदि जोंखौ सानसे समाव एसटि अर्थात ट्राइबेल होनना बुङोब्ला हामुक खावा जात खाख्रा खावा जात गाहरी खावा जात এনেকুৱা কৈছিলে সকলোৰ জাতিৰ মানুহ বিলাকে কিন্তু আজিৰ দিনত বড়ো অৰ্থাৎ ট্ৰাইবেল এসটি হৰ সিটটো কিয় কাঢ়িবলৈ বিচাৰি আছে আজি লাজ নাই নেকি শৰম নাই নেকি এসটি বিলাকৰ সিটটো যে আপোনালোকে বা এসটিৰ যিটো নাকি সৰু এটা যি কেইটামান সিট আছে সেই সিটটো আকৌ আজি কাঢ়ি ল'বলৈ বিচাৰি আছে বা সেইটোকে আজি ডিভাইড কৰিব বিচাৰি আছে কিয় কি আছে এসটিৰ মাজত ট্ৰাইবেলৰ মাজত কি আছে চাকৰিৰ এটা সিট আহিলে 15টা 10টাহে আহে ওবিসি বিলাকৰ 100 হলে বা 110টা 120টা বা 150টা হলে এসটি বিলাকৰ মাত্ৰ 15টা মানহে আহে হেতুই যেটো আপোনালোকৰ লগত যেটো ভগাব লাগে হয় আমাৰ আৰু থাকা আগৰ যেটো নাকি পুৰানা এসটি বা ট্ৰাইবেল সকলৰ আৰু কি থাকিব আগৰ দিনত আপোনালোকে যেনেকুৱা কৈছিলে এনেকুৱাটো এই কথাটো যেটো ভাবিলেতেন আপোনালোকে কেতিয়াও এসটি নাপায় কেতিয়াও ট্ৰাইবেল সংগঠন আপোনালোকে থাকবা নোৱাৰে কিয় নোৱাৰে আপোনালোকেতো আগৰ দিনত কৈছিলে যে আমাৰ বড়ো মানুহ কোনবা যেটো কাৰবা ঘৰত যাই পেলাই যেটো পানী এক গিলাস খাই গিলাস আমি ধুই আহিবা লাগা আছিল না কিন্তু আজিৰ দিনত নাই বাৰু এটো বহুত ভালৰ কথা কিন্তু আগৰ দিনতটো যেটো নাকি ভাবে আগৰ দিনত আপোনালোকে বড়ো মানুহক বা এসটি মানুহ বা ট্ৰাইবেল মানুহ গাহৰি খাৱা জাত খাখৰা খাৱা জাত হামুক খাৱা জাত কিবা কিবি কথা কৈছিলে কিন্তু আজিৰ দিনত আজিৰ দিনত আপোনালোকক কিয় লাগে গাহৰি খাৱাবিলাকৰ সিটটো কিয় লাগা হৈছে কিয় দৰকাৰ পৰিছে কি আছে এসটিৰ মাজত दा बेखायनो जोङो गासिबो बुजिनानै मोनगौ नाथाय जोंफ्रा बारा अभिज्ञता गैया जोंफ्रा बेफोरनि सायाव बांद्राय साननो हानाय गोहो गैया थेवब्लाबो जा साननानै मोनदों एसेब्लाबो 100आव 10% बा 5% जाथों 1% जाथों थेवब्लाबो आं बुंबाय बेनि गेजेराव गेना गोरोन्थिया निश्चय जोंहा जाखागोन नाथाय जोंबो बुंनो थाखाय बाध्य दङ जोंहाबो बुंनो थाखाय मोन्थाय दङ जोंहाबो बुंनो खाबु दङ जेरै जोंनि दैदेनगिरि लिडारफ्रानो जिथुनाखि फोरोंनानै गालांबायब्ला नङा होमबा जोंनि फिसा फिसौनि समाव मा जाहैगोन दिनै जुदि जोङो बे 6 जनगोष्ठीनो जुदि एसटिखौ बा एसटि डिमान्डखौ होबायब्ला बा होनो थांबायब्ला ब्रायैनो बेवहाय आरो जोंहा बुंनांगौ खुगायावनो रावानो गैला दिनै जोङो अब्ला जोङो फिन जोंनि जिथुनाखि बिटिआर शक्तिखौबो जोंखौ थगायनानै दोनखाबाय जेब्ला एग्रिमेन्टखौ खालामहोनानै जोंखौ थगायबाय जेब्ला जोङो अब्लालाय माथो आरो मोखां नायबाव जोङो फिन खेब आरो सोमावसारफिननानै गोनांसै संग्राम खालामफिननानै मोजांसै जोंनि बर' हारिया मिथिबायना थै थां जिउ बावनानै जोङो माने बड'लेण्ड डिमान्ड खालामफिननानै मोजां जासिगोन डिभाइड आसाम 50-50खौनो जोङो नाजाफिननांसिगोन रायजो राजाफोर मिथिबायना थैयो थाङो बेवहाय आंबो थैनो हागौ आंनि बिसि फिसाबो थैनो हागौ नोंथांनि न'खराबो थैनो हागौ सिलिंखार जालानो हागौ जों बेखौ आरो गिनानै जेबो लाब गैला मिथिबाय दिनै जोंनि साफ्रोमबो लिडारफ्रानो एटु आमार ट्राइबेल जनगोष्ठीर माने कोनो भुल নাই ক'ব গ'লে एसटी সকলৰ কোনো ভুল নাই एसटी সকলৰ जितुनाखि লিডাৰ তেখেতসকলৰ ভুল আছে বে আগতো মানে বডলেণ্ড ডিমান্ড কৰোতে আমাৰ প্ৰমোদ বড়ো ছাৰে বডলেণ্ডখন বিক্ৰী কৰি পেলাই বিটিআৰ এগ্ৰিমেণ্ট কৰি আনিলে এতিয়া আৰু এসটিটো বিক্ৰী কৰিবলৈ যাই আছে এসটি অৰ্থাৎ ট্ৰাইবেলৰ পাৱাৰ যিটো নাকি আছে এসটি পাৱাৰ যি আছে যিখিনি আছিল 100ৰ 10% মান হেতু আৰু বিক্ৰী কৰিব যাই আছে তো যিটো 10% বিক্ৰী কৰিলে কিমান হ'ব ডিভাইড কৰিলে কিমান হ'ব 5 এটো কি হ'ব কি চলিব বেলেগক দেখা নাই নেকি বেলেগক দেখা নাই কিমানটা সিট থাকে চাকৰি এটা এপ্লাই কৰিব গ'লে এন্ততো 100 সিট থাকে তো এসটি সকলৰ কিমান থাকে 10% এটা আপোনালোকে সকলোৱে জানে
জানিও আৰু যিটো এছটিৰ মাজত সোমাব চেষ্টা কৰে এছটিৰ যিখিনি এই 5% বা 10% কাঢ়িবলৈ বিচাৰে আৰু কি ক'ম হা সকলো আপোনালোকে কি অকল পালে নেকি এছটিৰ চিটটোহে কাঢ়িবলৈ আৰু বেলেগত নাছিলে যি হয় হ'ব যি হোৱা হ'ব আগৰ পৰাই হৈ আছে আৰু নমৰালৈকে হৈ থাকিব বা মৰাৰলৈকে হৈ থাকিম আকৌ আমাৰ বড়োসকলে বড়োলেণ্ড ডিমাণ্ড কৰাই বেছি ভাল হ'ব বুলি মই আশা কৰিছোঁ दा नोंथांमोना साननानै नायदो जोङो सिगांनि बायदि जांख्रिफिनगोन ना जांख्रिफिना थैथां जोङो जिउ बावगोन ना बावा दिनै जोङो कुनिबा देशे माने শান্তি পৰিস্থিতিৰ নামত তেজ জীৱন দান কিন্তু কুনিবা আৰামত লৈ আছে এটো কেনেকা হ'ব जोंनि बर' जाथिया होगासिनो दङ শান্তি परिबेशनि थाखाय जिउ थै दान होगासिनो दं नाथाय सोरबा बायदिया आरामाव लागासिनो दङ बेखौ मिथिबायना गोजोननाय लागासिनो दङ बिदिजों बोरै जागोन नोंथांमोन आं बारा गोलाव बाथ्रा बुंनो साना जोंहा बांद्राय साननो हानाय मेलेम गैया आं अकस्मातलिसो माने थौले मेलेमजों सानब्रबनानै बेफोर बाथ्राखौ बुंबाय बेवहाय आंहा माबाफोर गेना गोरोन्थि जादोंबा निस्सय निमाहा होदो दिनै नोंथांमोना बै सिगाङाव होनाय भिडिअ एन्ट्र'खौ फंबाय बिनानावमोनहा बा जोंनि इउनिभारसिटिनि स्टुडेन्टफ्रा दिनै मा खुद्रिसारनाय फोरमायदों जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आं एकदम थानो सुखुवाखै माने बे फंबाय बिनानावमोननि होस्रिखावनाय बा नैबे धरना हाबाफारिखौ लानायखौ आं नुनानै स' नोंथांमोन भिडिअखौ नाय आरो जेसेबां हायो एसेबां बे भिडिअखौ शेयार खालामना होबाय थेंक इउ स' माच खुलुमबाय आं बड'लेण्ड इउनिभारसिटि स्टुडेन्ट इउनियननि जेनेरेल सेक्रेटारि जों दान्दिसे सिगां खौरां बिजोंनि गेजेरजों खबर मोन्दों जि 6था जनजातिनो आसाम केबिनेटआवहाय एसटि खौहाय एप्रुभ होनाय जाबाय बिथांमोननो एसटि होनाय लोगो लोगो जोंहा गोबां खहा जागोन जोंनि थाखानाय थामोनथा मोनथाय आरो रैखाथिया जोंहा गैया जालांगोन बे खोथाखौ जोंनि माखासे लिडारफोरा मिन्थिया नामा बिथांमोनहा बुजिया नामा बिथांमोनहाबो मोनथिगौ बिथांमोनहाबो बुजिगौ जोंहा बेसेबां खहा जागोन जोंनि थामोनथाय रैखाथि जोंनि मोनथाया गैया जागोन बेखौ मोनथिखासेयावबो दिनै बिथांमोनहा दिनै पलिटिक्सनि थाखाय बिथांमोनखौ एसटि होनाया जोंनि थाखाय मोजां जायाखै आरो जोङो बेखौ माब्लाबाबो गनाया आरो जों जुजिगोन जों बयबो जुजिगोन Tribal unity, long live! Long live! Long live! CC2A, long live! Long live! Long live! आरो बेखौ नायनानैनो गाबोनहाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि गेटआवहाय जों बयबो सोमावसारगोन जोङो प्रटेस्ट खालामगोन जोङो एग्जाम लिरा जों एग्जाम लिरनानै पास जानानै जों मा खालामबावनो गाबोननो जोङो जेनेरेल जानो थांगासिनो जोंहा जेबो थामोनथाय रैखाथि मोनथायानो गैलाबा गाबोननि सानसेनि एग्जामखौ जों लिरनानै मा खालामबावनो जों प्रटेस्ट खालामगोन एग्जामखौबो जों लिरा आरो गभर्नमेन्टनि एगेन्स्टआव आरो बे एप्रुभेलनि एगेन्स्टआवहाय जोङो प्रटेस्ट खालामगोन आरो बयखौबो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि स्टुडेन्ट आरो स्टुडेन्ट नङाब्लाबो जाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि साखाथियाव थायो बिथांमोनखौबो आं अननानै खावलायहरो जे जातिनि खाथेराव बयबो फैनांगोन आरो लोब लोब बाहागो लानांगोन जय बर' हारिनो जय CC2A Tribal unity, long live long live long live CC2A long live long live long live हिमन्त बिश्व शर्मा होशियार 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 बीजेपी होशियार होशियार